फैसा जानायनि खोथा बुंदोंमोन, बे नंखाय, आं मालायनि फानलायनायावसो बुंनाय जादों। बिनि थाखाय आंनो निमाहा बिनाय जाबाय। आरो दाखालि 16 थारिखआव जा आं फैसा जानायनि बिसय बुंदोंमोन, बियो नंखाय आरो बिनि थाखाय आं निमाहा बिनाय जाबाय। माबा मालायनि फानलायनायावसो। नोंथांमोननि वार्ड मेम्बार आरो भट कमिटिनि फैसा जानाय होननाया होमबा नंखाय? नंखायसो बियो। मेम्बारा फैसा लांमारदोंमोन नामा? आं बुंनो जेबो सानस्लाबनो हायैयाव आङो बुंफ्रांबाय, जेबो नङा, आं मिलायबाय आरो। सोरबाफोर बुंहरदों मालायफोर सोरबाफोर? रावबोथ' नारसिनाखैमोन ना? बिदिनो अनुरदयनि नोंलाय माथो अनुरदयनि फैसा लागोन नालाय नोङो, ओंखायनो बुंदो होननायाव आं बुंनाय जाबाय आरो। आरो जेबो गैला, मिलायलायजोब्बाय दा? औ, जाबायबा आंनि खोथा फंसे बुंनाया।